दा दिनै जोङो टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो खालिंदुवार UPPL निफ्राय जोङो बेखौनो बुंबाय थादों बारंबार आरो बे जोंल' बुंनाय बाथ्रा नङा दिनै जोंनि भारत हादरनि प्राइम मिनिस्टार मानगोनां नरेन्द्र मदिया जोंनि भारताव गासै 21 डेज कर'ना भाइरासनि मोनसे लकडाउन खालामनानै होखाबाय दिनै बिथांमोनाबो खावलायगासिनो दङ बयबो माने लकडाउनखौ फालिनांगौ जोङो जितु ससियेल चेन बेखौ जोङो ब्रेक खालामनांगौ माने ससियेल माने डिस्टेन्सखौ जोङो मेनटेन खालामनांगौ होननानै बुंबाय थादों थिग बिदिनो जोंबो एबसुनिफ्राय बेखौनो बुंदों जोंनि ओनसोलाव रायजो जानाय साफ्रोमबो सुबुंखौनो जों खावलायो जे जों प्रशासनजोंबो जों जगाजग दङ आरो प्रशासनजोंबो जों खामानि मावबाय थादों जे नैबे 21 डेजखौ जेरैखि जाया न'आवनो थानानै बायजोआव जानला मानला ओंखारालासिनो जाहाथे न' सिङावनो थानानै जाहाथे 24 सानखौ जों फालिनो हायो बेखिनिखौनो जोङो बुंबाय थादों दायो बुहुमनाङैनो जितु कर'ना भाइरासनि मोनसे आफांथि सोलिदों जों बुंबाय थादों जे मानसिनि जिउआ इलेक्सननिख्रुइ देरसिन आरो मानसिनि जिउनिख्रुइ इलेक्सना देरसिन जानो हाया जोङो बुंबाय थादों जे इलेक्सनाव उनावबाबो जागोन किन्तु नैबे समाव नैबे बुब्लियाव जोङो बयबो मानिलायनानै जोङो कर'ना भाइरासनि जितु थासारि बेखौ जोङो मानिलायनांगौ आरो जिहेतु इलेक्सन कमिसना जे बेखौनो माने डिक्लेयार होना दोनदों जे इलेक्सना दिनैसिमबो माने माब्ला खुंगोन बेखौ दिनैसिमबो बुंनो हायाखै इनडेफिनिट पिरियडनि थाखाय बेखौ माने स्टे खालामनानै दोनदों जोङो बयबो नुबाय थादों ससियेल मिडियानि गेजेरजों फेसबुकफोरावबो नुगासिनो दङ जोंनि खालिंदुवार समस्थियावबो बेनो जागासिनो दङ दिनै फारसेथिं कर'नानि भाइरासनि लकडाउन सोलिगासिनो दङ आरो फारसेथिं इलेक्सननि मडेल कड अफ कन्डाक्ट नांनानै दङ दाखालि 11 मार्चनिफ्राय थेवबो दिनै बिथांमोना कड अफ कन्डाक्टखौ नेवसिनानै लकडाउनखौ बिथांमोना नेवसिनानै टटेलि माने भायलेसन खालामनानै बिथांमोना दिनै थोंजोङै BPF पार्टिनि नेताफोर कर्मीफोर जोंनि खालिंदुवार समस्थिनि BPFनि केन्डिडेट मिस्टार गंजार दैमारिनि खावलायनायाव दिनै बिथांमोननि कर्मीफ्रा ओरैबायदि माने गामि लेभेलाव हाबनानै हुलुस थुलुस केम्पिं खालामबाय थादों माने गभर्नमेन्ट अफ इन्डियाया जितु रेशन बिलाइनायनि बाथ्रा एप्रिलनिफ्राय दा बिथांमोना बे खाबुखौनो लानानै गामि गामि हाबनानै BPFआसो जेनेबा माइरंखौ रेशनखौ रानना होगोन होननानै बिथांमोना खाबु लादों आरो गामि लेभेलाव गोबां माने गावजों गाव दावराव दावसि माने थासारि सोमजिगासिनो दङ दिनै जों नैबे बुब्लिनि गेजेरजों जोङो स्पष्ट जोङो खालामना होनो नागिरदों दिनै UPPL नि नेताफ्रा दिनै गामि गामि हाबनानै जोङो कड अफ कन्डाक्टखौ जोङो माबा खालामाखै भायलेसन खालामाखै आरो फारसेथिं कर'ना भाइरासनि जितु मोनसे थासारि लकडाउनखौ जोङो भायलेसन खालामाखै UPPL निफ्राय कर'ना भाइरास লৈ जी परिस्थिति হৈ আছে সেই কাৰণে আজি আমি ঘৰে ঘৰে বা 2 ঘৰ 3 ঘৰ 5 ঘৰ হৈ জমা হৈ কৰা হয় আমি ধৰক আলোচনা কৰি আছো আজি আমি আমাৰ যেটো মানে উদ্দেশ্য আজি আমি বিপিএফ পাৰ্টিৰ যেটো উদ্দেশ্য বা লক্ষণ যেটো আজি আমি আমাৰ খালিংদুৱাৰ সমষ্টিৰ বঞ্জা সাৰক আমি জয়যুক্ত পঢ়াব লাগিব দেশৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই করোনা ভাইৰাছৰ ওপৰত 21 দিনে যে লকডাউন কৰিলে সেই ক্ষেত্ৰত আমাৰ বিটিসি অঞ্চলৰ হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াই যেহেতু চাউল ডালি নিমখ তেল এইবিলাক দিব বিচাৰিছে সেই ক্ষেত্ৰত আপোনালোকে 21 দিনৰ যি খাদ্য সামগ্ৰী দিব সেই ক্ষেত্ৰত আপোনালোকে সেইখিনি পালেতো উপকৃত হ'ব ভালোই হয় আমরা হাজিরা
আৰু এটা কথা ধৰক কিছুমানে কৈ আছে যে চাউল দালি নিমখৰ ওপৰত কিবা ৰাজনীতিক চলি আছে আপোনালোকে ৰাজনীতি বুলি ভাবে না এইটো বেমাৰৰ ক্ষেত্ৰত কৰোনা ভাইৰাছৰ ওপৰত যিটো মহামাৰী চলি আছে বিশ্বত আৰু যদি বিৰোধী আৰু বিৰোধী কোনোবাই যদি দিয়ে সেইখিনিও ল'ব আপোনালোকে আচ্ছা ঠিক ধন্যবাদ दिनै बिथांमोना दिनै खालिंदुवाराव जोङो स्पष्ट भाबै जों बुंनो हायो आरो जोंनि गेजेराव गोबां प्रुफ दङ गोबां भिडिअ आरो जोंनि गेजेराव फुटेज दङ जों प्रुफ होनो हायो जे दाखालि बयहाय 25 मार्चआव बेंबारि पिसिडिसिनि आन्दाराव मोनसे खैरोगुरि थाराइबारि होननाय गामिनि सासे पिसिडिसि मेम्बार तारमाने भिलेज मेम्बार मिसेस माने बन डेका होननाय सासे आइजोआ बनजारनि निर्देखाव बनजारनि खावलायनायाव बनजार दैमारिनि खावलायनायाव बिथाङा इलेक्शन मडेल कोड अफ कन्डाक्ट नांनायनि उनावबो माबे मोनसे पावारखौ लानानै सोरनि अथराइज लानानै बिथाङा गावनि गामिनि लामाखौ सेनग्रेबेलिं खालामनो हायो ट्रेक्टर लागायनानै लेबार माखासे लागायनानै बोरै खामानि मावनो हायो बे जोंनि कुइसन माबे मोनसे ग्राउन्डखौ लानानै बिथाङा जे नटिफिकेसन गोग्लैनायनि उनावबो आरो फारसेथिं मोनसे कर'ना भाइरासनि जितु लकडाउन सोलिबाय थानाय समावबो माबे मोनसे ग्राउन्डखौ लानानै सोरनि पारमिसन लानानै बिथाङा मानसिफोरखौ गेदारिं खालामनानै बेफोरबायदि खामानिखौ मावनो हायो बे जोंनि एक नाम्बार कुइसन आरो मोनसेया जाहैबाय थांनाय 27 मार्चआव 27 मार्चआव खालिंदुवार समस्तिनि आन्दाराव रुपाघाट पिसिडिसिनि एबा बिपिएफनि सासे एक्स चेयारमेन सन्जय रयनि दैदेननायाव बा बनजार दैमारिनि खावलायनायाव चेयारमेन सन्जीब रयआ गावनि एलेकायाव रुपाघाट एलेकायाव नखर नखर हाबनानै गामि गामि हाबनानै बिथाङा इलेक्शननि केम्पिं खालामगासिनो दङ मानसिफोरखौ गेदारिं खालामनानै बिथाङा सोरनि पारमिसन लानानै बिथाङा गेदारिं खालामनो हाखो फारसेथिं कर'ना भाइरासनि मोनसे थासारि सोलिबाय थादों लकडाउन सोलिबाय थादों बिथांमोना न'आव थानानैसो खामानि मावनांगोन बिथांमोना बायजोआव ओंखारनानै पाब्लिकखौ गेदारिं खालामनानै बिपिएफखौ देरहासार खालामनांगौ होननानै बिथांमोना केम्पिं खालामगासिनो दङ बे 2 नाम्बार जोंनि कुइसन बोरै हायो बेयो जोंनि थाखाय जोबोद दुर्भाग्य जोंनि सुबुं माहारिनि थाखाय आरो थामथियाव दङ 27 मार्चआव बै सानखालिनो मोनाबिलियाव खालिंदुवार समस्तिनि सिङावहाय बेंबारि पिसिडिसि अर्थात बिपिएफनि सासे कर्मिया दीपा मगर होननाय सासे व्यक्तिया नेपाली बस्ति गामियाव गावनि गामियाव मानसिफोरखौ गेदारिं खालामनानै बनजार दैमारि एबा खालिंदुवार समस्तिनि बिपिएफनि केन्डिडेट बनजार दैमारिनि पारमिसन लानानै बनजार दैमारिनि खावलायनायाव बिथाङा पाब्लिकफोरनि गेजेराव हाबनानै गेदारिं खालामनानै केम्पिं खालामदों बनजार दैमारिनो भट होनांगौ होननानै दा बेखौ नायोबा बिथांमोना दिनै गामि गामि हाबलुंनानै गेदारिं खालामनानै बिथांमोना कर'ना भाइरासनि जितु लकडाउन आरो फारसेथिं कोड अफ मडेल कोड अफ कन्डाक्ट बे मोननै बुस्थुखौ भाइलेसन खालामनानै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ आरो रिसेन्टलि जोंनि खालिंदुवार समस्तियाव ओरैबायदि मोनसे सिचुएसन जाबाय थादों जों खोनाबाय थादों जोंनियाव माखासे प्रुफ दङ एभिडेन्स दङ जोंनाव जे बिपिएफनि कर्मिफ्रा लकडाउन सोलिबाय थानाय थासारियावबो गामि गामि हाबनानै प्रत्येक नखरनिफ्राय बिथांमोना दिनै रेशन माइरं दालि थाव साबोन सेनिटाइजार बायदि बायदि माने मुवा बेसादफोर राननानै होगोन होननानै बिथांमोना लिस्ट कालेक्ट खालामदों बिथांमोना सोरनि पारमिसन लानानै खालामदों
आरो जों बयबो मिथियो जोङो बुंदों जे बेखौ गभ अफ इन्डियानो थ्रु माने डिसि टु सार्कल अफिसार डेट मिन्स माने सिभिल एडमिनिस्ट्रेसन बैफोरबायदि डिपार्टमेन्टनि गेजेरजोंसो तथा प्रशासननि आखाइजोंसो माने एप्रिल मासनिफ्राय जोंनि गोरिब गुन्द्रा न'खरफोरनो रेशन बिलाइनायनि थांखि लादों। दिनै बिथांमोना गामि गामि हाबनानै बिथांमोना BPF माइरं दालि साबोन सेनिटाइजार रानगोन होननानै लिस्ट कालेक्ट खालामदों आरो बिथांमोननि बेबायदि माने मोनसे मा बुंगोन अत्याचार बैफोरबायदि माने आखल गैयै खामानि मावनायनि थाखाय जोंनि खालिंदर समस्तियाव थानाय मोनफ्रोमबो गामियाव दिनै गावजों गाव मोनसे दुंहाव थासारि फुल फुजा बुजा बुजि मोनसे थासारि बैबायदि थासारिया दिनै जोंनि गेजेराव सोलिगासिनो दङ। जोङो दिनै बे बुब्लियाव जों बेखौसो खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खालिंदर ब्लक UPPL निफ्राय जाहाथे बिथांमोना गामि गामि हाबनानै जुदि नैबेबायदि लिस्ट कालेक्ट खालामनाय गेदारिं खालामनाय बैफोरबायदि माने गाज्रि खामानिनिफ्राय बिथांमोना दिनैनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगोन माने जानगाराव थानांगोन। जों आपिल खालामदों जों प्रशासननि खाथियाव जों आपिल खालामदों दाबि खालामदों जे प्रशासना थाबैनो बिथांमोननि BPF कर्मीफोरनि सायाव एक्सन लानांगौ। जुदि प्रशासना जों खावलायनाय लेखायावबो जुदि प्रशासना जुदि दायित्व लायाबा इनिशिएटिभ लायाबा जोङो दिनै जों पाब्लिकआनो किन्तु दायित्व लानांगोन आखायाव बाध्य जागोन पाब्लिकआ आयेनखौ आखायाव लानो थाखाय बाध्य जागोन जुदि प्रशासना जुदि दायित्व लायाबा नैबे बुब्लिनि गेजेरजों जोङो बेखौसो